गिबियाव जुमदुवार दख'रा बर' फरायसा आफादनि जानानै बर' हारि बयखौबो मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। दा जोंनि नैबे जुमदुवार बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जाम्बुगुरि गामियाव जे बोसोरारि जथुम्मा खुंगा 5थि दिनै बे जानो थांगासिनो दं। दा बे जानो थांनायाव गोबां जोंहा जायगाफोरखौ जों बे प्रग्रामखौ मावफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय आरो बे जाफुंबायानो। आरो बे प्रग्रामा जागोन जोंहा बैथि दाननि 6, 7, 8 बे अक्ट'आव जागोन। बेनिखायनो बे हाबाफारिखौ मावफुंनो एबा जाफुंनो नांगौ थाखाय जों बयखौबो रायजो राजाफोरखौ खावलायदों। आरो बे हाबाफारियाव गोबां जोंनि दैदेनगिरिफोर बर'नि दैदेनगिरिफोर नुजाफैगोन आरो बेबादिनो बेल' नङा, गोबां हारि आरो माहारिफोर गुबुन गुबुन आफादनिफ्राय गोबां बे हाबाफारियाव नुजाफैगोन। बेनिखायनो आङो खावलायदों बानजाय आफादनि सासे सोद्रोमा जानानै बयखौबो बर' रायजो राजाफोरखौ बे प्रग्रामाव लोगो लाफैनानै बे प्रग्रामखौ जाफुंसार होफैनो थाखाय आं खावलायदों। आरो बेजों लोगोसे गोबां हारि दिन्थिफुं जोंहा माखासे प्रग्राम लानाय जादों, जेरै एक्जिबिसन आरो बेजों लोगोसे गोबां सोलोंनांगौ हाबाफारिखौ जोंबो नुनो मोनगोन। बेनिखायनो आङो दिनै बे बानजाय आफादनि सासे सोद्रोमा जानानै बर' हारि बयखौबो आं बे हाबाफारियाव नुजाफैनानै प्रग्रामखौ जाफुंसार होफैनो थाखाय आं बयखौबो गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों। हाबाफारिया खम बेसि 100आव 80% मावफुंजाबाय आरो बियो जोबनायनि लामायाव फैबाय। बेसेबां सोद्रोमा जुथुमनायनि नोंथांमोना बेवहाय बिथांखि लादों? जों बेवहाय खम बेसि ओरैनोब्लाबो 8,000निफ्राय 10,000सिम जों मानसि जुथुमाखौ जों आसा फारिनो हायो। गाहाय आलासि महरै सोर फैगोन? जोंहा दङ गाहाय आलासि महरै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार, लोगोसे BKWACनि डिपुटि चिफ सार आरो लोगोसे जोंनि दानि BTRनि मावफुं सोद्रोमा CM सार बिथाङाबो बेयाव बाहागो लागोन।